जाखांफुनाय सासे महरगिरि बिथाङानो जादों माइनाव सरगियारि। माइनाव सरगियारि बिथांनि गामिया थेहु थेख्राखुसियाव। दासान्दि बिथाङा बरपेटा रड हेफिलिनाव थायो। अखाबो गैया, सान्दुं रिंगाव रिंगाव। गिबियाव बिथाङा 2018 मायथाइनिफ्राय आगान होजेनदोंमोन सावथुन मुलुगाव। आगैमोन मा एसे रंजा खुसि। बिथाङा मिउजिक भिडिअ बानायबोनाया 7-8नि गेजेराव जाबाय। लोगोसे आबुं सावथुन लोरगिदिङा बिर आरो बिमा बाथुल बायदियाव रल लाबोदों। रैसुमै खामनि सोदोब। बिथांनि सावथुन मुलुगाव खामानि मावनायाव रायजो राजानि अनसायनाय मोनोब्ला आरो हेफाजाब मोनोब्ला आबुङै खामानि मावलांनो गोसोखौ बुंथिदों माइनाव सरगियारि बिथाङा। गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आंथ' दा ओरैनो जेनेबा 2018निफ्राय जागायजेनदोंमोन आरोना। ओमफ्राय आरो सर्ट मुभिथ' ओरै खालामनाय जायाखै, ओरैनो एलबामसो एलबाम बानायदोंमोन आरो। ओरैनो दा सातथा आठथासो जाबाय आरो। ओमफ्राय ओरैनो साइडआव दङ फिल्म रलाव लोरगिदिङा आरो बिर फिल्माव एसे दङ आरो ओरैनो। ओमफ्राय आरो बिमा बाथुलावबो दं एसे। बुंनाय बायदि जायो, माने आंनि लोगो सासेयानो आंखौ माने क'क्राझाराव फार्स्ट लांजेनदोंमोन आरोना एलबामाव। बिनिफ्रायनो माने आं चान्स मोनलांनाय जादों आरो। आं बेखौनो बुंनो सानोदि माने गासैबो रायजो राजाफोरा जुदि गासैबो अनसायोबा, गासैबो जुदि मेसेज होयोबाथाय, आंखौ जुदि सापर्ट खालामोबाथाय, आं माने दैदेनलांनो हागोन होनना सानो आरो आं बेखौनो। आंथ' आंनि रियेल जायगायाथ' टिहु ओरै थैख्राखुसि होनो। ओमफ्राय दा आंनियाव बरपेटा रडआवहाय रुमभारायाव थायो आरो। औ, आंथ' माने बुंनो थांबा उन्दै समनिफ्रायनो कालसार लाइन बा मोसानाय मुसुरनाय सल' खननाय गासैखौबो माने आं मोजां मोनो आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। बेखायनो आं माने बेखौनो उन्दै समनिफ्राय नाजाबोदों नालाय एसे माने आवगायबाय आरो। बेनिफ्राय आरो जुदि बांसिन आवगायबावोबा आं गावखौनो गाव बिराद गोजोननाय मोनगोन आरो। आंनि एलबामा जेबि बडु बड' अद आदा जिहुल चेनेलनियाव मोनसे दं, ओमफ्राय आरो निहिर प्रडाक्सनाव मोननै दं, ओमफ्राय जेआरएस प्रडाक्सनाव मोनसे दं, ओमफ्राय आरो अखरां क्रियेसनावबो मोनसे दं। ओमफ्राय इदिनो आं आगोलावहाय 2018आव बानायनायफोरखौ आं चेनेलनि नामखौ बारा गोसोआव गैला, माने गोसोआव खांबाथाय फैनोबो हानाय उनाव लासै लासैनो। दा आं बावगारथ'ना दं आरो इखौ। आवगायनायखौ बुङोबा जेन'बा जोंथ' ओरै जोंनि एक्टिंफोर बा जोंनि माबाफोरा जुदि मोजां जायोबा माने बेखौ रायजो राजाफोरासो माने बेखौ माने दावगाहोलांनो हायो नालाय। बेखायनो रायजो राजानिफ्राय सापर्ट मोनोबासो हागोन आरो। आं बेखौनो खावलायो, जुदि आंखौ जुदि अनोबा, जुदि आंखौ सापर्ट खालामनो गोसो दंब्ला गासिबो माने जाय लिङो आं माने बेयावनो थांगोन आरो। आं आंनि जि गोसोआव माने आं निजि गोसो हारसिं एक्टिं रोङाबाबो एसेबाबो माने नाजालांबाय थानो गोसोआव माबागोन आरो।